दिनैनि प्रग्रामाथ' जोबोद मोजां जादों मेहेरगोनां दिनै जों हमनो हाबाय जे मर्निं श' स्टाडि पिक्चार स्पिक्स दा ट्रुथ पिक्चारफ्रा सैथोखौ बुङोनो नोंथांमोना नुखाबाय दिनै कय हाजार मानसि नुजादों दा बेफोरनो जाहैबाय जोंनो देरहानायनि रोखा माने पिक्चार दा बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया बेवहाय जों 13 नम्बराव PPFनि केन्डिडेट बा आं देरहानानै थाबाय बेखौ आं बुंखागोन आरो रायजोफोराबो बुंगोन पिक्चाराबो बुंगोन नंगौ थारैनो आं जोंनि जे 13 नम्बरनि रायजो राजाखौ आं खावलायगोन जे नांगोलनि सबियाव बा नैबे आंनि मुङाव भटखौ होनानै आं देरहाहोनायखौ गासै रायजो राजाखौ खावलायदों गिबि बाथ्राया जाहैबाय जों मानो थाखाय दिनै जोङो खावलायदों बे जाहैबाय जोंना गोबां खामानि मावनांगौ दं 13 नम्बराव स्पेसियेलि लामाफोरानो जोंना दाबो थिग नङा स्पेसियेलि जाय मानसिया दिनैहाय जाय एरियाफ्रा दिनै लेन्ड पाटा फरेस्ट लेन्ड मोनदों बे जायगाथिं दाबो जोंना उन्नतिया जायाखै नंगौ बबेबा फरवर्ड एरियायावहाय लामा सामाया जादों खिन्थु गोबां जायगायाव दालांनिफ्राय गोग्लैनानै थैनांगौ दङ खारना मा बै समाव जों सोमावसारनायनि बेलायाव बिरोधि जानानै थानायखाय बे जौगाथाया जायाखै बे क्लियारेन्सआ बे एबाराव जोङो मोनसे सान्थिनि गेजेराव जोङो फैबाय सान्थिनि गेजेरजों जोङो गभर्नमेन्टजों जों मिलायनानै जों खामानिखौ मावनांगोन अब्ला जों जौगानाया फैगोन गासै रायजो राजाया बे जौगानायखौ मोनगोन बेनिखायनो जों दिनै ज'यै खामानि मावलायनो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायनो थाबाय आं जों बयबो इलेक्सनखौ सान्थि भाबै जाजानो लुबैयो खारन आं जाहैबाय सान्थि लाभार आं दिनै सान्थिखौ होसोबोनानै पिस एकर्ड खालामदों थ' BTR एकर्डबो जाबाय बा पिस एकर्ड दा बे सान्थिजों इलेक्सन खुंनायखौ आं लुबैयो एभ्रिवान हेज राइट टु भट बयहाबो मोन्थाय दङ दिनै सोरखौबा सिगिसख' सोरखौबा बुनाय सोरबा बानाय बिदिखौ जोङो बेनिफ्राय जानगाराव थानांगौ जोंनि समाजा बेबायदिजों जों थांनानै थानो हानाय नङा इलेक्सना दिनै फैगोन गाबोन जोबगोन बे समाजाव जोंनिया थालांबाय थागोन बिनि थाखायनो आं खावलायदों जोंनि जेनाखि रायजो राजाफोर मोजाङै सान्थि भाबै गावबागावनि बिबेकजों जाहाथे भटखौ होनो मोनो बेखौनो आं खावलायबाय आरो जोंनि जेनाखि पुलिस प्रसासन बिथांमोनाबो जोंखौ सहाय होगोन निस्सय सहाय होबोबाय थादों जि जायगायावनो एसे दावराव जादों बेफोरावनो थांनानै दिनैहाय सहाय खालामनायखौ जोङो नुदों आं खावलायदों सान्थि भाबै जानांगौ उइदाउट एनि डिस्टारबेन्स जोङो सान्थि भाबै जों इलेक्सनखौ खुंनांगौ बेखौनो आं खावलायनाय थाबाय थारैनो जोंहा मोनसे दा आं आवगायाव NDPनि लिडारमोन नंगौ NDPSनि आं सासे लिडारमोन बेवहाय आंनि खामानिया सोलियोमोन दा जाहैबाय जोंनि पार्टि लाइनाव हाबबाय इट्स पलिटिक्सआव हाबनाय लगे लगे जोंहा मोनसे अथ'रिटि थायो बे अथ'रिटिनि जेनाखि डिसिसन बे डिसिसन जोङो खारगोन आं जेब्लायबो जेनाखि रिहेबिलिटेसन केसेस आरो जों बेफोरखौ मावफुंलांथारगोन खारन जोङो सोमावसारनायाव गोबां जोङो गेब्लेबाय नंगौ बेखौ जोङो मावथारनांगोन आरो जोङो जेनाखि जोंनि मुंख्लंफोर जों बेखौहाय जोङो एसे लामसाम होनायनि बाथ्राखौ जोङो सिन्था खालामगोन बेखौ BTC गभर्नमेन्टआनो बेखौहाय अलरेडि जों डिक्लेयार होखाबाय जे NDPनि रिहेबिलिटेसन केसेस बेफोरखौ मावनाय जागोन जोंनि इस्ताहाराव बेखौ होखानाय जाबाय जुदि जोंनि जेनेबा आफादगिरियानो जुदि पार्टिनि आफादगिरियानो बुंबायबा बेयावथ' जों सासे पार्टिनि वार्कार जानानै बेवहाय खुनु बादा थानाय नङा जों बेखौ जानाखि जों पार्टिनि डिसिसना होबाय बेबायदिनो जोङो खामानिखौ जोङो मावलांगोन बिआर फेरेंगा बिथाङा नोंथांखौ भुल मावबाय बा बिपिएफआवनो भुल जाबाय गोरोन्थि जाबाय बे खोथा बुंदों आरो बिथाङा नोंथांखौ खावलायदों इउपिपिएलआव हाबोबा दरा खुला जेब्लायबो होनना बुंदों मा बुङो बेथ' जोबोद मोजां खोथा नोंथाङा बेखौ सोंनाया फेरेंगाया सोर हुइस फेरेंगाखौ आंथ' सिनायामोन आवगायाव खिन्थु आं बेखौ लांदों आफादाव लांदों बेखौ थ' पार्टियाव BPFआव हाबनानै भुल जादों जायाखै बयहाबो मोनसे डिसिसन थायो जि डिसिसना आंजों खारोमोन बिथाङा आंनि GS बिथाङा बेवहाय आं जे भुल जादों जायाखै बेखौ बुंनो हाया दिनै जों नुबाय जे बिथाङा दिनैहाय UPPLआव थांनानै बेसेबां गाबरायदों आरो मा बाथ्रा बुंदों जों बेखौ नुदों बिथांखौबो आं बुंगोन जे बिथाङा दिनै गथ'फोरनि खामानि जेनाखि रिहेबिलिटेसन आरो जों गुवाहाटियावहाय जोंहा मिटिं जाबाय थायो टाइम टु टाइम बेयावहाय मानो नुजानो हायाखै बिथांखौ आं दिनै खावलायदों बेयाव फैनानै गथ'फोरनि जेनाखि दा जोंनियावहाय माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि हरदों बे खामानिखौ मावथों बेयो GS हिसाबै बिथाङा खामानिखौ मावथों आरो मोजाङै समाजाव नाम लाथों जाहाथे बेबायदि जानला मोनला बाथ्राखौ दाबुंथों आलु गेसावनो बायदिसिनानो हाजिरा मावग्रानो बेफोरबायदि बाथ्रा गोरों मानसिया बिदि बुङा आंनि गथ'फोरखौ रावबो बुंनो हाया आंजों थाफानानै सिलाय हमनाय गथ'फोरखौ आं आलु गेसाव होनो हाया मानोना आंजों समान सेक्रिफाइस खालामदों मानो बे फेरेंगाया दिनै हिनजावजों उन्दुनानै बावबाय नामा सानसेयावनो बावबाय नामा बेलाय जोंनि जेनाखि सेक्रिफाइसफोरखौ बावबाय नामा मानो आलु गेसाव बुंखो बेथ' आंनि माबा पकेटाव सोजानाय मार्बलसो बियो बै समाव दाबो
दा बिथाङासो राइट डिसिसन लायाखै, रं डिसिसन। बिथाङा रं डिसिसन लादों। जि जोंनि दिनैहाय गाबख्रावनाय बिमाफोरनि जेनाखि हांमा बेखौ बिथाङा दिनै सुफुंनो हायाखै। जों बेखौ माब्लाबाबो बावनो हाया। बिथाङासो दिनै बेखौ मावनो हानाय नंला आं गथ'फोरखौहाय जोंनि रिहेबिलिटेसनावहाय आं मावफुंनो हानाय नंला होननानै खारनाय जाहैबाय। नङाब्ला दिनै मानो खारनोमोन? जों ज' जेरावहाय जों ज' थादों, बिथाङा दिनै मानो आलादा थानो थागोन? बेफोरनो माने मोनसे बिथांनि सर्ट माने थौले मेलेमखौ खोन्थानाय जाहैदों। थ' जों बेवहाय खुनु सिन्था गैया, फेरेंगा गैयाबाबो जोंनि खामानिया जागासिनो दं। फेरेंगा गैयाब्लाबो जों दिनै BPF सरकारा देरहागोन। बिथाङा काम्फानि समस्ति 14 नं चिरां दुवाराव जेननाया एकदम 100%। बिथाङा ब्लाइन्डलि गावगा मा खालामदों बेखौनो मिथिया बियो। गावगा मा दङ, गावगा बबे पदआव दं बेखौनो मिथिया। बेनिखायनो बिथाङा जानला मानला बाथ्रा बुंलाबायो आरो उइदाउट एनि आइडिय'लजि, जेबो आइडिय'लजि गैया बिथांनि बुंनाया। बे आइडिय'लजि गैयै बाथ्राखौ बुंलाबायनायखौ रायजो राजा मोजां मोनाखै। बिथांखौ दिनैहाय समाजाव दिनैहाय मा होनदों जे बेखौहाय साननो रोङै होननानै सासे मानसि होननानै बुजिदों। दा बेनिखायनो जों खावलायदों बिथांखौ जाहाथे दिनैनिफ्राय आरो भबिष्यतआवबो जुदि सोमावसारबायब्ला बे लाइनाव मोजाङै पजिसनाव फैनानै जों खामानिखौ मावलाय आं बिथांखौसो खावलायदों। मानोना आं दिनै गाबोन देरहागोन, आंहा बिजिबो जानो हागौ। बिथांखौ आं खावलायदों बे गावगाथ' जेनखागोन। बे जेनोब्ला बै रिहेबिलिटेसन खामानिखौ आं मावनो बिथांनो होगोन। गोजोन्थों।